खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ बर' साहित्य सभाया हारिमुआरि उनमोनथाइ आरो सोलोंथाइनि सायाव नोजोर होनानै जोबबाय। बर' साहित्य सभानि 64थि बोसोरारि जथुम्माया सानब्रैनि जिउ गोनां हारिमुआरि आरो थुनलाइयारि हाबाफारिनि उनाव रबिबारखालि उदालगुरिनि डिमाकुसिनि दैमु नगराव जोबनानै थाङो। मख'जाथाव दिन्थिफुंनायफोरनि गेजेराव मोनसेया मोनसे हारिमुआरि दिन्थिफुंनायमोन, जेराव आसामनि थागिबि हारिमुआरि हानजाफोरजों लोगोसे भुटान, बांलादेश आरो नेपालनि दिन्थिफुंनायफोर दंमोन। दिन्थिफुंनायफोरा ओनसोलनि धोनि दोरोंफोर आरो बायदि रोखोमनि उनमोनथाइखौ फालिदोंमोन, जाय बाहागो लागिरिफोरनिफ्राय मुंख'जाथाव गोसो बोनो हादोंमोन। मोनसे गेवलां जथुम्माया हारिमुआरि हाबाफारिफोरनि उनाव जादोंमोन, जेराव आसामनि केबिनेट दै फुंखा आरो खारिथि आरो सुबुं फोनांजाब मन्थ्रि पीयूष हाजरिकाया गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। बिथाङा हारिनि थाखाय सोलोंथाइयारि जौगानायखौ बांहोनायजों लोगोसे बर' हारिमु आरो रावखौ संरैखा खालामनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। जथुम्मायाव बाहागो लानाय मुंदांखा सुबुंफोरनि गेजेराव आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, बिटिसि बिधान सभानि बुंथिगिरि काथिराम बर', बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म दंमोन। गुबुन बाहागो लागिरिफोराव दङ एमपि आरुंगा नार्जारी आरो जयन्त बसुमतारीजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा आरो बर' वेलफेयार डेभेलपमेन्ट काउन्सिलनि दैदेनगिरिफोरमोन। बे जथुम्माया बर' हारिनि थाखाय हारिनि हारिमुआरि उनमोनथाइनि सायाव रिफिनाय, सोलोंथाइयारि साननायफोरखौ सुस्रांनो आरो इयुननि थाखाय आदब खायदा बानायनो थाखाय मोनसे जौसां होदोंमोन, जाय हारिनि थुनलाइयारि आरो हारिमुआरि सिनायथिखौ महर होनायाव सभानि बिफावखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ बहाग बिहुनि उनाव पन्चायत बिसायख'थिखौ फावसायनाय जादों। हिमन्त बिश्व शर्मा। आसाम सिएम हिमन्त बिश्व शर्माया 12 जानुवारिखालि फोसावदोंमोन दि बिसायख'थि खुंफुंनो थाखाय आरजाथाव आबहावाखौ दिन्थिनानै रायजोआव पन्चायत बिसायख'थिखौ दान्दिसे समनि थाखाय दोनथ'नाय जागोन। गिबि मन्थ्रिया रोखा खालामो दि बिजिरसालि आरो सोलिबाय थानाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि आनजादनि बिथोन बायदियै बारग' बिहु मोनसे गेदेर असमिया फोरबो बहाग बिहुनि उनावसो बिसायख'थिखौ खुंनाय जागोन। बे फोसावनाया गाव पन्चायतफोरनि थाखाय सिमा खानाय बिखान्थिखौ लानानै आयेनारि जेंनाफोरनि गेजेराव फैदों। सिमा खानायनि समाव आसाम पन्चायत आयेन आरो नेमफोरखौ सिफायनायनि अजद होनानै गोबां रिट आर'जलाइफोर दाखिल खालामनाय जादों आरो आर'ज गाबगिरिफोरा बिखान्थिखौ होबथानो आरो जोबथा फारिलाइखौ फोजोबनो थाखाय गेजेरारि रेहाय बिदों। फिननायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया रोखा खालामदोंमोन दि 17 दिसेम्बर 2024 मायथाइनि बेनि बिथोनफोरा मोन 9 थि रिट आर'जलाइयाव आर'जलाइ होगिरिफोरनिल' बाहायजादोंमोन आरो गुबुन गोग्लैसोना थानाय केसफोरखौ गोहोम खोख्लैयाखैमोन। थिखानाय समनि गेजेराव पन्चायत बिसायख'थि खुंनो थाखाय संबिजिरारि बिथोनखौ गनायनानै बिजिरसालिया रोखोमसे साननाय सोमजिहोनानै उफ्रा रिट आर'जलाइफोरखौ बिबुंसार होदोंमोन। थामथि खौराङाव दङ फेब्रुआरि एबा मार्चआव एडिआरइ एग्जामनि रिजाल्ट मोननो हागौ। आसामनि गिबि मन्थ्रिया फोसावबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 11 जानुवारि सनिबारखालि फोसावदोंमोन दि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामिनेशन एडिआरइनि फिथायखौ फेब्रुआरि दाननि जोबनायाव एबा मार्चआव फोसावनाय जागोन। फिथाय फोसावनायनि उनाव रायजो सोरखारा 4500 गोदान सोरखारि साख्रिनि लांदां जायगाफोरखौ फोसावनो सानथांखि बानायदों। चिफ मिनिस्टारआ रोखा खालामदोंमोन दि सोरखारा सिगांनिफ्रायनो साख्रि गैजायै लाइमोनफोरनो 1.5 लाखनि बांसिन साख्रि होखाबायब्लाबो थिसननाय खान्थिया सोलिबाय थागोन। बिथाङा रायजो राजानो खोथा होदोंमोन दि एडिआरइ फिथायखौ थि खालामनायनि दान्दिसे उनावनो बे उफ्रा मासिफोरनि थाखाय फोसावथायखौ फोसावनाय जागोन। चिफ मिनिस्टारआ फेब्रुआरियाव जानो गोनां एडभान्टेज आसाम 2.0 बिथायारि सानज'थाय आरो रां थिसननाय जथुम्माजों लोगोसे गोबां गोनांथार हाबाफारिफोरनि सायावबो सावरायदोंमोन आरो बुंदोंमोन दि बे जथुम्मायाव आसामाव आरोबाव रां थिसननायखौ गोसो बोनो हानायनि आसा दं, जायजों ओनसोलारि लाइमोनफोरनि थाखाय उफ्रा साख्रिनि खाबु सोमजिगोन। ब्रैथि खौराङाव दङ आसामआ गाज्रि लामानि थासारिनि रिपर्टिंनि थाखाय मबाइल एप बेखेवगोन।
फैगौ मबाइल एप्लिकेशननि जागायनायखौ आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों, जाय हादोरसायाव गाज्रि लामानि थासारिखौ सुस्रांनायाव हेफाजाब होगोन। बे बाथ्राखौ गिबि मन्थ्रिया गावनो मोनसे फेसबुक लाइभ सेसनाव रायजो-राजानो फोरमायदोंमोन, जेराव बिथाङा मुंख'दोंमोन दि सुबुंफोरा दा मबाइल एप्लिकेशननि हेफाजाबजों थोंजोङै सुबुं बानायग्रा बिफाननो PWD लामानि गाज्रि हालोदनि फोरमायथि होनो हागोन। बे हाबाफारिया गाज्रि थासारियाव थानाय लामाफोरखौ फोसाबनो थाखाय गोख्रै राहा लानायाव खाबु होगोन होनना खौरांआव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। जागायजेननायनि थाखाय मबाइल एप्लिकेशनखौ आसामनि मोनबा गाहाय नोगोरमाफोर फारियै गुवाहाटी, तेजपुर, जरहाट, डिब्रुगड़ आरो सिलचराव फोसावनो थियारि खालामनाय जादों। मबाइल एप्लिकेशनखौ बे बोसोरनि एप्रिल एबा मार्च दानाव लन्च खालामनो थियारि खालामनाय जादों। गिबि मन्थ्रिया थि समाव मबाइल एप्लिकेशननि खामानिखौ गुबुन जायगाफोराव फेहेरनायनि सानथांखिफोरखौबो फोरमायो। बाथि खौरांआव दङ, गुवाहाटीआ जापानी सावथुन फोरबो खुंगोन। खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय जादों दि गुवाहाटीआ 17 निफ्राय 19 जानुवारियाव GS र'डनि PVR सिटी सेन्टाराव जापानी सावथुन फोरबो खुंनो थाखाय थियारि जाबाय। बे फोरबोआव मोन 9 बाखनायजानाय जापानी सावथुनफोरखौ दिन्थिनाय जागोन, जाय थुनफावथाय, एनिमेशन आरो हारिमुआरि सल'फोरनि गलायमोन्देर जासिगोन। मख'जाथाव बाथ्राफोरा जाबाय 18 जानुवारियाव अकिरा, मम, इज डेट यू आरो ब्रकार, जेराव शपलिफ्टार्स आरो 5 सेन्टिमिटार पार सेकेन्डआ 19 जानुवारियाव नुजागोन। टिकेटफोरा PVR आरो बुक माइ श'आव दं। द'थि खौरांआव दङ, उम्रांस' खैला खनिनि जाथायाव क'क्राझारनि MLA आ थैनाय खनिफोरनि नखरनो हेफाजाब होनो दाबि दैखांदों। क'क्राझारनि सोनाब ट्राइबेल हारिनि MLA रबिराम नार्जारिया डिमा हासाव जिल्लानि उम्रांस' खैला खनियाव थाबथानानै थानाय खनिफोरनि गेजेराव गावनि बियाबनि सानै सुबुंनि जिउ खहा खालामनाय दुखुनांथाव जाथायनि सायाव गोथौवै दुखु मोननाय फोरमायो। बेयो जोबोद दुखुनांथाव जाथाय। आंनि बियाबनि सानै सुबुं, जाय डिमा हासावनि उम्रांस'आव खामानि मावनो थांदोंमोन, जेराव आयेन बेरेखा जावखांनाया सोलिगासिनो दंमोन, आन्दायदोंमोन आरो जिउ खोमानांदोंमोन। बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव खौरां आरो जोबोद दुखुनांथाव, नार्जारिया बुंदोंमोन। बे दुखुनांथाव जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला 6 जानुवारियाव दै बाना जानाय एन्जर हल खैला खनियाव गोबां खनिगिरिफोरा हमजादोंमोन। दासिम 4 गोथै सह'खौ बोखांनो हानाय जाबाय, नाथाय 5 खनिगिरिफोरा दासिमबो गोमानानै दं। भारतारि रौनिया, दै सान्थ्रि हानजा आरो NDRFनि दैदेननायाव रैखाथि हाबाफारिया सोलिगासिनो दं। खनियाव दैनि थाखोआ लासै लासै खमायलांगासिनो दं। नार्जारिया आसाम सोरखारखौ दुखुथिया नखरफोरनो राङारि हेफाजाब होनो आरो गोनांथिनि समाव बिसोरखौ हेफाजाब होनो थाखाय सोरखारि साख्रि होनो खावलायदों। MLA आ बै नखरफोरनि थाखाय खहा सुफुंनाय आरो दिदोमथिनि गोनांथार गोनांथिनि सायाव नोजोर होदोंमोन, जायफोरा बे दुखुनांथाव जाब्रबथायाव गावसोरनि खामायग्राफोरखौ खोमाना लादोंमोन। रैखाथि हाबाफारिया दावगालांनायजों लोगोसे आरोबाव आपडेटफोरखौ मिजिंथिनाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।